खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसि आरो बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया जेब्लानो बिसायख'थिया साखाथियाव सौफैदों थामहिनबा बे समाव जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियाव खाथिसिनाव जेब्लानो सौफैदों बे समाव सोंखारिलायनायनि जे अनजिमाया बांबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे समाव हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बिथां रनजित बसुमतारीया बुंथिदों जे बे समाव बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिनि जे न'मा न'आव गियानि सुबुङा ओंखाम मोनजाया नाथाय अगियानि सुबुङासो ओंखाम मोनजायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। हाग्रामानि न'मा न'आव गियानि मानसिनि थावनि गैया। अगियानि मानसिफोरासो हाग्रामानि न'मा न'आव ओंखाम मोनजायो, गियानि मानसिया मोनजाया। बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव गियानि सुबुङा बा गियानि सुबुंफोरा हाग्रामा महिलारिनि जे न'मा न' बे न'मा न'आव ओंखाम मोनजाया। अगियानि सुबुंफोरासो हाग्रामा महिलारिनि न'मा न'आव ओंखाम मोनजायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। बे समाव बिथाङा बुंदों, रोखा बाथ्रा बुंदों जे हाग्रामा महिलारिनि जे न'मा न' थामहिनबा बिथांमोननि न'आव हाग्रामा महिलारिनि जे न'आव दैनि जायगायाव जौ होयो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। दैनि जायगायाव जेब्ला आलासि थाङो, जेब्ला सोरबा सासे न'खरनि बा गियानि सुबुंफोरा बिथांमोननि न'आव जुदि थाङोब्ला बे न'आव थाङोब्ला बिथांमोननो दैनि अनगायै जौनि ग्लास होयो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। मानोना हाग्रामानि न'आव दैनि जायगायाव जौ होयोब्ला बे जायगायाव बोरै गियानि मानसिया हाबनो? गतिके गियानि मानसिफ्रा गासैबो बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव फैगासिनो दङ। बेखौ सहायनो हायिनि थाखाय आरोबाव बेनि अनगायैबो बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे सुबुंफोर बे सुबुंफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जानि खायसे दैदेनगिरिफोरखौ बिथाङा फावसालिया होननानै बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। फावसालिया होनोबा मा जायो? जायनि रावफ्रा वेट गैया, जायनि मावनाय दांनायफ्रा स्टेडि गैया बा थिरां नङा, बेफोरबायदि मानसिखौ फावसालिया होनो। हाग्रामाया गावनो फावसालिया आरो बेनि साथ्रफ्राबो फावसालिया गोजा। फावसालियाजों रुजुदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया हाग्रामा महिलारिखौ फावसालिया होननानै बाथ्रा बुंदों बिथां रनजित बसुमतारीया। आरो बिथाङा बुंदों जे फावसालियानि जे ओंथि बे ओंथिखौबो बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जायनि बाथ्राया वेट गैया थामहिनबा दिदोमथि गैया, गिलिर नङा आरो जायनि खामानि मावनाया जे गोजोर नङा बेफोरबायदि सुबुंखौनो फावसालिया होननानै बुंनाय जायो होननानै बाथ्रा बुंदों। हाग्रामाया जेरै फावसालिया थिग बेबायदिनो बिथांमोननि सेला बेलाफोराबो बा बिथांमोननि सोद्रोमाफोराबो बे समाव फावसालिया होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जि बे समाव गुबुन जायगाफोराव बेंटल एरियाफोराव बिथांमोना बिसायख'थि फोसावदों आरो बे बिसायख'थि फोसावदिंनायाव हाग्रामा महिलारिनि खायसे लाइमोन दैदेनगिरिफोरा आलु गेसाव नागिरनो थांदों आरो बेनि अनगायैबो अमानि आसुगुर आरो खोमा नागिरनो थांदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। आरो बे समाव बिथाङा बुंदों जे बिथांमोना माबा आलु गेसाव नागिरनाय माबा माबि नागिरनाय दखान जोङो नुनो मोनदों। खायसे दैदेनगिरिफोरा बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ बुंदोंमोन जे खायसे जायगाफोराव रनजित बसुमतारीया बे समाव बादा होनानै दं नामा बा खायसे मुसलमान जायगाफोराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया थांनानै मेल मिटिं बिपिएफनि मेल मिटिं जाहोआ होनानै आरो जुदि जायोब्ला जे गोख्रै एक्सन लागोन होननानै जे मोनसे बांसावनाय बाथ्रा बुंदोंमोन। आरो बे बांसावनाय बाथ्राखौ बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया फिननाय होदों। जाम्बानि खिबुआव थाम्फै बानाय रावसो बियो। गतिके जोङो गुन्दा नङा हाग्रामामोननि समनि बायदि। हाग्रामामोननि समाव गुन्दा राज जादोंमोन, बेखौनो सानदों नामा? जों गुन्दा खालामा, माने
एदावगौबा खालामदों खोमा जोङो एदावानो लास्टाव बिसोरो बर' बिमाजों हासिब लाना होसो जानायनि अनगा जेबो गैया। बिथाङा बुंथिदों जे बे समाव जा बुंदों जे बे बुंनाय सुबुंफोरा बे समाव बिथांमोना जे दाङाबाजिखौ लुबैनानै एदावबाय दं होननानै बाथ्रा बुंदों। बिथाङा एदावबाय दङ, नाथाय बे समाव जों रागा जोङानो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। आरो बे समाव सुबुंखान्थि हादराव बयहाबो जे मोन्थाय दङ, बिसायख'थि फोसावदिंनो जे मोन्थाय दङ, बे बाथ्राखौ रोखा खालामदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। बिथांमोननि दिनाव मोनसे समाव एनडिबिनि सायावबो बिथाङा बुंथिदों जे एनडिबि साजायनानै गोबां बर' बिमाखौ जिनाहारि खालामदोंमोन बिपिएफ खुंथाय समाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। बेफोरबायदिखौ बुङोब्ला हाग्रामानि समाव एनडिबि साजायनानै बेसेबां बर' बिमाखौ जिनाहारि खालामदोंमोन, एनडिबि साजायनानै बेसेबां दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ खहा खालामदोंमोन, थैनि बाना बोहैहोदोंमोन, बर' अनाबर' राजखान्थिनि थाखाय डिफारेन्स लाबोनानै बर'लेण्डआव असान्थि लाबोदोंमोन, बेफोरखौ जों गोबां बुंनो हायो। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों गोबां मोजां सुबुंफोरखौ एनडिबि साजायनानै बै समाव जिउ फोजोबनाय जादोंमोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। आरो बे समाव बिथाङा चन्दन ब्रह्मनि सायावबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे बे समाव चन्दन ब्रह्मखौ जे एदावबाय थानाय बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारी। आरो बे हाग्रामा महिलारीनि जे बुंनाय बा थामहिनबा चन्दन ब्रह्मआ गोबां बिहोमा गोनां आरो चन्दन ब्रह्मआ बे समाव ओनसोलनि थाखाय खामानि मावबाय दं होननानैबो बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। हाग्रामानि फावसालिया केरेक्टार, जायनि जाहोनाव बिनि सात्रफ्राबो फावसालिया जाजोब्बाय। नोंथांमोना नुखादों, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंबो नुगासिनो दं। बिथांमोना माबा आलु गेसाव नागिरनाय, माबा माबि नागिरनाय दखान जोङो नुनो मोनदों। माबायावहाय अमा दखानावहाय खर' गोदना खोमा दानस'नानै लास्ट आसुगुर थानायफोरखौ नागिरनाय, बेफोर रावफोरखौ मैया बेंथलावबो मैयाना दाखालि बेरायनायखौ नुदों। जेखियानो जायाथों, फावसालिया होनोबा मा जायो, जायनि रावफ्रा वेट गैया, जायनि मावनाय दांनायफ्रा स्टेडि गैया बा थिरां नङा, बेफोरबायदि मानसिखौ फावसालिया होनो। हाग्रामाया गावनो फावसालिया आरो बेनि सात्रफ्राबो फावसालिया गोजा। गतिके दिनैनि 21 सेन्सुरियाव बर' समाजजों लोगोसे साखाथि फाखाथि थानाय जोंनि आदिबासि, सान्थालि, राजबंसि, सुत्रधर, नेपालि, मुसलमान, गासैबो जाथि जनगोष्ठि मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा सोलायनाय लुबैदों। हाग्रामानि बायदि बै समनि गोसोम राज आरो फावसालिया केरेक्टारजों खुंजानाय समाजनि सिङाव बा राजखान्थिनि सिङाव थानो लुबैयाखै। ओंखायनो ज' जाजाय बयबो ओंखारबोदों आरो दिनै इउपिपिएल दलआ जयन होथ्र'नो हायै अबस्था जादों। दिनै 12 जन जादों। दसे उनाव मोनसे गामि कमप्लिटलि हुलु हुला इउपिपिएल दलआ इउपिपिएलनिफ्राय जयन जागोन। आरो बिदिनो गोबां दं अजस्र'। दिनै आं बहाय लादों, जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव आलदा इनसार्ज होना दोनदों। आं दा आस्राबारि प्राइमारियाव हाबगासिनो दङ। आस्राबारि प्राइमारिखौ आं दिनै नायगासिनो दं। गुबुन प्राइमारियाव बिदिनो नोंथांमोनासो मिडियासो रानख'नो हायाखै। दिनै मोनफ्रोमबो प्राइमारियाव दा जोंना जयनिं जागासिनो दं। बिपिएलनि सासे दैदेनगिरिया बुंदों, जितेन मुसाहारि होननाय रनजित बसुमतारीया, चिरांनि गुबुन जायगायावहाय बिपिएफ फैयोब्ला मिटिं खालामनो मोना होननानै नोंथांखौ दम होना दोनदों होनना बुंदों। जाम्बानि खिबुआव थाम्फै बानाय रावसो बियो। गतिके जोङो गुन्दा नङा हाग्रामामोननि समनि बायदि। हाग्रामामोननि समाव गुन्दा राज जादोंमोन, बेखौनो सानदों नामा? जों गुन्दा खालामा, माने एदावगौबा खालामदों खोमा जोङो एदावानो लास्टाव बिसोरो बर' बिमाजों हासिब लाना होसो जानायनि अनगा जेबो गैया। सार, हाग्रामा महिलारिया सानफ्रोमबो गले मिनिबाय थानानै चन्दन ब्रह्म बिथांखौ सिगांहाय एबसुनि माबायावहाय जौ लोंनानै अन्थाइ खुबैग्रामोन, दायो बिथाङा बेजोंनो माबोरै एबसुआवनो मिलायहैनानै थाहैफिननो हाखो, बेफोरबायदि बाथ्राखौ इसु हाग्रामाहा इसु गैला। बेफोरबायदिखौ बुङोब्ला हाग्रामानि समाव एनडिबि साजायनानै बेसेबां बर' बिमाखौ जिनाहारि खालामदोंमोन, एनडिबि साजायनानै बेसेबां दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ खहा खालामदोंमोन, थैनि बाना बोहैहोदोंमोन, बर' अनाबर'
राजखान्थिनि थाखाय डिफारेन्स लाबोनानै बर'लेण्डआव असान्थि लाबोदोंमोन बेफोरखौ जों गोबां बुंनो हायो। जोंना मानब गेदेर चन्दन ब्रह्म बिथां जाय बिथाङा दिनै मानब गेदेर चिफ बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि बोसोनगिरि एडभाइजार गभर्नमेन्टनि बेखौ मेगन सानानै हाग्रामाया गाव हयथ' बायदिसिना बखिदों जानो हागौ। मानो होनोब्ला हाग्रामानि न'मा न'आव गियानि मानसिनि थावनि गैया। अगियानि मानसिफोरासो हाग्रामानि न'मा न'आव ओंखाम मोनजायो। गियानि मानसिया मोनजाया। मानोना हाग्रामानि न'आव दैनि जायगायाव जौ होयोब्ला बे जायगायाव बोरै गियानि मानसिया हाबनो। गतिके गियानि मानसिफ्रा गासैबो BPF दोलोनिफ्राय UPP दोलोआव फैगासिनो दङ। बेखौ सहायनो हायिनि थाखाय जोंनि बिथां मानब गेदेर प्रमद बर' सारनि चिफ सारनि एडभाइजार गभर्नमेन्टनि एडभाइजार चन्दन ब्रह्म बिथांखौ हयथ' बखिदों जानो हागौ।